हेलो लोगोफोर खुलुमबाय एन्ड वेलकाम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चैनलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोननै बर'नि आबुं सावथुननि सायावहाय आपडेट्स लानानै स' लोगोफोर बे मुभिसफोरनि मुङा मा आरो बेयाव जों सोरखौहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन स' मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर स' लोगोफोर फैनो गोनां बे बर' आबुं सावथुननि मुङा जाहैबाय मोसा लोगोफोर बेनि बागै आं सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय लोगोफोर अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थाना होबावसै जों बे सावथुनाव सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन होनब्ला बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोनजोंनो लोगोसे सुदेम रामसियारि आरो बर'नि जाखांफुनाय एक्टर बिबेक गयारी आरो मनीषा मोसाहारि बिथांमोनजों लोगोसेनो जों बर'नि माखासे गोजाम आर्टिस्टफोरखौबो बेवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मुभिनि स्ट'री स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्शनखौ होदों राजा नार्जारी बिथां प्रडिउसारा जाहैबाय फुंखा नार्जारी DOPआ जाहैबाय बडा केरकाटारि एसिस्टेन्ट डाइरेक्टराव दं मन्जित औवारी मिउजिक एन्ड SFXआव दङ देवा नारायण आरो प्रडाक्शन मेनेजाराव दं रिंखां बसुमतारी एडिटराव दं नारदाव ब्रह्म राजा नार्जारी VFX एन्ड मोशन ग्राफिक्सखौ होदों नारदाव ब्रह्म बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर जों बे मुभिखौहाय अर्गें मोशन पिक्चार यूट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मुभिनि शुटिंआ जागायबायानो ओमफ्राय लोगोफोर जोंनि गुबुन मोनसे आबुं फैनो गोनां बर' सावथुननि मुङा जाहैबाय मैना आरो बेयाव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस मनालिसा हाज'वारी बिथांजों लोगोसेनो सुरजित देउरी बारसिं रन्जित अनसुमा जोमै चन्द्रबाला दांखोलोदो जेंगाव दैमु खोरोमदाव राकेश फुंबिलि रिंकुमनि स्ट'री एन्ड स्क्रिप्टआ जाबाय गोजोन बर' केमेरा एडिटर बिशाल एन्ड गोजोन मेकआपआ जाबाय राकेश बर' प्रडिउसारा जाबाय काटिनाथ आरो क'-प्रडिउसाराव दं खोरोमदाव डाइरेक्टरखौ खालामदों गोजोन बर' बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नायना थादो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं